जेसफोराबो लोमजानाया हामाखैलै दाबो उन्दुगासिनोसो दं नै गोरानजों हाफांजोंनो भिडिअ नायबायलै उन्दै सासे हेलौ लोगोफोर नै अमाजों मैथाजों एवगासिनो दं औ नै अमा मैथा होसनदों दासो नै अमाया बरिया जानोसैलाय गोथावनो गोखै मोनामजोब्बाय साइस गोनां जाथारबाय बरियानो गोखै मोनामजोबखाबाय अमायाबो साइज गोनांखा दिनैना साखिनायनांसिगोन मोनसे नै बेखौ उफ गुदुंथार माथो गरम संख्रिबाबो नांजोबखाबाय गोखैथारलै दसे जाबावसैलै मैथा बिगाब गोखैथारलै गोखैथार बरिया जाबाय नै साइस गोनांनो ओंखाम जानोसैलै हायावनो मोजां जानो नै अमाया एसे नायनो दुरबल नै मा मैथाजों संखो नोङो मुलि जानाया थैस ओंखाम जानोसैलै ओंखाम गेसफ्राबो जाबाय